जोङो बाइबेलाव फरायो अब्ला जों नुबाय मानसिनि पृथ्वीयाव थांनानै थानायनि दिनफ्रा गुसुंनिफ्राय आरो गुसुं जाबोदों बाइबेला जोंनो खोन्थादों बेवहाय गिबिनि 90नि दशक 70-80 होनदोंब्लाबो जोङो 70-80 बोसोर जेराव जानो हागौ गोबां मानसिफ्रा बेनि सिगांबो थैनानै थाङो बायदि रोखोमनि गाज्रि जाथायफोरजों बेमार आजारफोरजों दुर्जगफोरजों मानसिफ्रा मानो थैनानै थांनो गोनां जायो थांनाय दिनफ्राव आङो ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्रा नुबाय थादोंमोन माब्लाबा आं बे बाथ्राफोरखौ बुंबाय आं गोसोखांबावदों नै जाय मानसिफ्रा जौ लोङो जाय मानसिफ्रा ड्राग्स जायो जाय मानसिफ्रा बाइक सागोबां बायो जाय मानसिफ्रा बाइक सागोबां बायो जाय मानसिफ्रा जौ लोङो जाय मानसिफ्रा ड्राग्स जायो बे मानसिफ्रा बुरायनो रोङा बिसोरो बुरायनो रोङा बिसोरो बुराया ओरैनो थाबाय थायो सेंग्रा थाबाय थायो नोंथांमोना मिथिखाबाय खोमा मा बुंनो नागिरदों जाय मानसिफ्रा बेफोरबायदि खामानिफोरखौ मावो बिसोरो बुराया एभारग्रीन थाबाय थायो अब्लाथ' मोजांसो माथो ने मोजांसो थारमाने बुरायजासे बिसोरो थाया बिनि सिगांनो बिसोरो थैनो गोनां जायो बुरायजासे थाया बिसोरनि जीवनफ्रा गुसुं जायो बहुत गुसुं जायो 70-80 बोसोरसिम बिसोरो थांना थानो मोननाय नङा बेनि सिगां थैनो गोनां बेखौसो बुङो बेखायनो जों दिनै सावधान जानांगौ इसोरा जोंनो थांनानै थानो बे पृथ्वीयाव बे समफोरखौ जोंनो होबाय आरो बे समफोरखौ जोंनि थांनानै थानाय बे दिनफोरखौ जोङो मोजाङै बाहायनांगौ जों मोजाङै थांनानै थानांगौ फोरबोनि हामजानाय बायदि फोरबोनि हास्थायनाय बायदि जों थांनानै थानो नांगौ जों एखेबारे गाहामै जों थांना थानो उपदेशगिरि 12 आयाव 1 वाक्य मा बुङो बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां जोहोलाव समा जोंनि बे इयुनफोरखौल' बुंनाय जायाखै जोहोलाव सम होनना बुंनाया बे सेंग्रा समखौबो बेयाव बुंनाय जायाखै बेयाव जोहोलाव होनना बुंनाया मोजां सम नोंनि जिबनावहाय मोजां समफोरखौ नों जा मोनथाहामोन नों दा बाहायसै होननाय जादों जोङो दा गोख्रोङै दङ जोङो फोरबोनि थाखाय खामानि मावनो हायो जोङो गोख्रोङै दङ जोङो फोरबोखौ गौरब प्रशंसा खालामनायनि मेथाइ रोजाबनो हायो जोंनि देहाफोरा दा गोख्रोङै दङ फोरबोनि गौरबनि थाखाय जों मोसानो हायो आखाइ खबनो हायो मिउजिक दामनो हायो प्रार्थना बिनो हायो न'निफ्राय गिर्जासिम जों थांलाय फैलाय थाबायनानैबो खारनानैबो बाइकजोंबो
गारि घोड़ाजोंबो थांलाय फैलाय खालामनो हायो जोहोलाव सम मोजां सम बेखौ बेयाव बुंनाय जादों जों बेबादि गोख्रों मोजां सम थानाय समाव फोरबोखौ बाख्नायनायाव खुलुमनायाव सिबिनायाव मेथाइ खननायाव मिउजिक दामनायाव मुरादना खालामनायाव बबेबा मोनसे खामानियाव जों फावसायनानै थानो नाङा जों फोरबोनो जों इसोरनो हानाय बादि जों सम होनो नांगौ जों इसोरहा सम होनो नांगौ जों दिनै गिर्जायाव फैनानै बाहागो लाफैदों जोंनि दिनै गिर्जायाव फैनानै बाहागो लाफैनाया बे ओरैनो नङा जों बेयाव फैनानै जिरायफैदों माने जोङो इसोरनो सम होनाय जादों बेखौसो बुङो जोंनि दिनै गिर्जायाव फैनाया इसोरनो जों सम होनाय जादों बेखायनो जोङो मोजां दिन थानायाव मोजां सम मोननायाव जोङो हानाय बादि गिर्जा प्रार्थनाफोराव बाहागो लानो नांगौ हानाय बादि जोङो मण्डलीनि प्रग्रामफोराव मिशननि प्रग्रामफोराव जों बाहागो लानो नांगौ हानाय बादि जोङो जोंनि मण्डलीयाव थानाय सोरबा व्यक्तिफ्रा दुखुआव बेमार आजारफ्राव माबा मोनसे समस्यायाव गोग्लैनानै थानाय मानसिफोरखौ जों नायबिजिर खालामनांगौ जों बिसोरनि थाखाय प्रार्थना खालामनांगौ बानजायनांगौ बुजायनांगौ परामर्श होनाय बे गासैबो जोंनि बे खामानि मावनायफ्रा इसोरनो सम टाइम होनाय जायो होननानैहाय बाइबेला जोंनो फोरोङो बाइबेल फरायनांगौ बाइबेल फरायनायाबो इसोरनो सम होनाय जायो जों बाइबेल फरायनांगौ सानसे समाव जोंनि जिबनाव मोनसे सोंनाय फैयो माबायदि सोंनाय बियो आङो नोंखौ पृथिबियाव बे बुहुमाव 70 बोसोर थांनानै थानो थाखाय खाबु होदोंमोन 70 बोसोरसिमहालागै आङो नोंखौ पृथिबियाव थांनानै थानो खाबु होदोंमोन बे 70 बोसोरनि गेजेराव नोङो बेसेबां बोसोर बेसेबां घन्टा बेसेबां दिन आंनो नोङो सम होदों आंनो नों बेसेबां सम होदों बाइबेल फरायनायजों इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबनायजों प्रार्थना खालामनायजों सोरबा बिमारिनि न'खराव थांनानै प्रार्थना खालामहैनायजों सोरबा सासेखौ बानजायनाय बुजायनायजों आं बेसेबां सम जों बेसेबां सानसेनि गेजेराव इसोरनो सम 24 घंटानि गेजेराव दिनै आं कई मिनिट कई घंटा इसोरनो आं सम होदों बे दिनै बाथ्रा
dari Bible जोंखौ सम होनो थोनो इसोरनो जों सम होथारखानांगौ बोसोन बिजाब सप्ताहे सोलिनाय गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै गोग्गा दाखालाम मानोना गाबोनहालागै नोंहा मा जागोन नों बेखौ मिथिया दिनै जों गोबां मानसिफ्रा गोबां समाव सानो आंहा दिनै सम गैया गिर्जायाव थांनानै इसोरखौ खुलुमहैनो प्रग्रामाव बाहागो लानो आंहा दिनै सम गैया अब्ला मोनगोन नों समखौ आं गाबोनसो थांगोन आं गाबोनसो सम दङ बाइबेला दिनै जोंखौ मा बुंदों गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै गोग्गा दाखालाम गाबोन नङा गाबोननि दिनखौ नोङो मिथिया गाबोननि दिनखौ आंबो मिथिया गाबोननि दिना सोरनि जिबनाव सोरनि खाफालाव मा दं गाबोनखौ जों मिथिया जों दिनै दा गोथां बर्थमान जों गोथां जों बर्थमानखौसो मिथियो प्रेजेन्टखौल'सो जों मिथियो जों दा बेयाव आं दङ बेवहाय बेखौल'सो आं मिथिगौ दाहाय मा जागोन गाबोन मा जागोन फैगोन बोसोराव मा जागोन No one knows. बेखौ रावबो मिथिया बेखायनो बाइबेला जोंखौ बुङो गाबोन नङा दिनैनो दानो गाबोन दानो मानोना गाबोननि दिनखौ रावबो मोजां जेबो जानाय नङा बेबादि प्रेडिक्ट खालामनो हाया प्रेडिक्ट खालामनो हाया गाबोननि दिनखौ नोङो जवान होनो हाया बाइबेला बेखायनो एफिसियन्सनि 5 आयदा 15 आरो 16 पदाव इसोरनि बाथ्राया जोंखौ मा बुङो मोजां समखौ बायनानै लादो मोजां सम बायनानै लादो दिनैनि बे मोजां समखौ नोङो दाहगारसै नों ओरैनो दाथांनोसै बे समखौ नों बायनानै लादो मोजां सम बायनानै लानो थोनो माने बेसेन होनो थोनो भेलु होनो थोनो मोनफ्रोमबो मोजां दिनाव बेसेन दङ मूल्य दङ बे दिनफोरखौ नों ओरैनो नोंनि जिबनाव हगारनानै दाला दिनै बाइबेल स्टाडि जादों दिनै प्रग्राम सोलिदों मोनसे मोजां समावहाय बे प्रग्रामा जाबाय थादों बे प्रग्रामा जोबनायनि उनाव बे प्रग्रामखौ नोंथाङा हामलायब्लाबो आरोबाव मोननाय नङा ओरैनोब्लाबो बाइबेल स्टाडिया बोसोराव जोंहा खेबसेल'सो जायो जोंनि मिशननि BBC स्टाडिया बोसोराव खेबसेल'सो जायो आरो बेखौ नोङो फेलें खालामनानै लाबायब्ला आरो बे स्टाडिखौ नोङो नोंनि जिउआव मोननांगौ जाया दा बेखायनो बुंदों मोजां समखौ बायनानै ला बे समफोरखौ नोङो ओरैनो दाहगार मानोना बे समखौ नोङो नोंनि जिबनावहाय मोनफिननाय नङा मोजां दिना
गाहाम दिना सानफ्रोमबो अरायजों जुगे जुगे जोंनि जिबनाव जे थाबाय थागोन बे नङा बेयो जोंनि जिबनाव गोमालाङो मोजां दिनफ्रा गोमालाङोखाय बाइबेला जोंखौहाय बुंदों नोङो मोजां थानाय समावनो नोङो मोजां देहा थानाय समावनो नोङो इसोरनि थाखाय मा मावनो हागौ नों इसोरनि थाखाय मा खालामनो हागौ नोङो बेखौ माव गोबां गिर्जाफोराव गोबां मण्डलीफोराव दिनै आङो नुदों नोंथांमोननि गेजेराव बेबायदि गैया जानांगौ बोरायथार जाबाय गोबां बुरैथार जाबाय गिर्जायाव फैनानै बाहागो लाफैनो हालिया दंना गैया बेबायदि गैया किन्तु माखासे गिर्जाफोर दङ बिराद बोराय जाबाय बिसोराबो गिर्जायाव थांगौ सानो आंबो गिर्जायाव थांगौमोन आंबो गिर्जायाव बाहागो लाहैगौमोन आया आं मण्डलीनि मानसिफोरखौहाय नायहैगौमोन बेबायदि बोराय बुरैफोर दङ बिसिनायाव उन्दुनानै थानांगौ बिसोराबो हामलायो गोसोआ हास्थायो गोसोआ किन्तु थांनो हाया मानो बिसिनि देहाफ्रा सोलियो जोंनि बायदि गोख्रों देहा आरोबाव बिसोरहा गैया मोजां दिनफ्रा दिनै थांजोब्बाय रुंग'लांजोब्बाय दा बेखायनो गिर्जायाव थांगौमोनब्लाबो आं मेथाइ खनफाहैगौमोन हालिया नुबाय बाइबेला बे बाथ्राखौनो मोजां दिनफोरखौ बायनानै मोजां दिनफोरखौ हगारनानै गाला मानोना मोनसे गाज्रि दिना जोंनि जिबनाव फैगोन आरो बे गाज्रि दिनफोरा जोंनि जिबनाव सफैयोब्ला जों बेफोरबायदि फैनानै बाहागो लाफैनो हानाय नाथाय जोंनि गोबां मानसिफ्रा जोंनि गोबां बेबायदि फोथायग्राफ्रा बे मोजां दिनफोरखौ जों ओरैनो हगारगासिनो ओरैनो थांहोदों जों बेसेन होआखै जों सिन्था खालामाखै गाबोनहालागै सोरनि जिबनाव मा जागोन आंनि जिबनाव मा जागोन सानदों जोङो जेबो जाया जों मोजाङै थागोन जों जेबो जाया सानसेखालि सासे धोनि मानसिया एखेबारे बुरजाथार धोन सम्पत्ति बेयो बुथुमबाय आरो बेयो बुंदोंनो गावनि जिउखौ गावनि जिबनखौ बेयो बुंदों हे आंनि जिबन नों बेसेबां जायो जादों नों बेसेबां लोंदो हे आंनि जिबन नों बेसेबां खुसि जायो रंजा बे गावखौनो बुंनो लादों आरो जिसुआ मा बुंदों हे जाम्बा नोङो दा मोनायावनो थैसिगोन नोङो दा मोनायावनो गैया दा मोनायावनो थैसिगोन अब्ला आंनि बे गोबांथार बुरजाथार धोन हा सम्पत्ति बुथुमनाया निसोनि जागोन बेखौ मोनजानाया बे थालांजोबगोन बेखायनो जोङो नै बे बोसोनफोरखौ बे बाथ्राफोरखौ जों गोसोआव दोनो जों गोसोआव लानि आरो जोङो जेसेबां दिन पृथिबियाव बे बुहुमाव थांना थागोन जोंनि बे थांना थानाया फोरबोनि थाखाय फोरबोनि महिमानि थाखाय फोरबोनि गौरवनि थाखाय बेयो जाथों
आरो बेनि थाखायनो जोङो दिनै खामानि मावो। इसोरा बेबायदि खामानि मावोब्ला समखौ जों इसोरनो होयोब्ला इसोरा खुसि जायो, इसोरा रंजायो, इसोरा इमानो जोंनि सायाव सन्तुष्ट जायो। गीतफोरनि बाजिबा नम्बर 55 नम्बर 17 बेयाव मा बुङो? मानोना बिलियाव फुङाव आरो सानजौफुआव आङो आरज गाबनानै दहायदों आरो बियो आंनि रावखौ खोनासंनो थाखाय। बियो डेविडनि बुंनाय डेविडनि दोंसे बियो मेथाइ। डेविडना राजा डेविडना बे इसोरनो सम होदों। माबोरै सम होदों? माबोरै सम होदों? आरज खालामनायजों राजा डेविडना इसोरनो बियो सम होदों। माब्ला माब्ला होदों? मोनाबिलियाव। माब्ला होबावदों? फुङाव। आरो माब्ला होबावदों? सानजौफुआव। राजा डेविडआ बियो इसोरनो सम। आरो दानियेलनि 6 आरो 10 पद नायोब्ला आरोबाव जों बेयावबो नुयो दानियेलाबो इसोरनो सम होदों। माबोरै सम होदों दानियेला इसोरनो? बिबो प्रार्थना खालामनायजों इसोरनो सम होदों। प्रार्थना खालामनायजों दानियेलाबो इसोरनो सम होदों। प्रार्थना खालामनायजों जोङो इसोरनो सम होनो हायो। जोंनि प्रार्थना खालामनाया गुबुन मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामनाया, मण्डलीनि मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामनाया, बिमानाव गोग्लैनानै थानाय मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामनाया बेयो ओरैनो नङा। बेयो इसोरनो सम होनाय जायो। सहाय खालामनाय बुङोब्ला गुबुन रोखोमनि जों सहाय खालामनो हायो मानसिफोर। थाखा फैसाजों सहाय खालामनो हायो। माबा मोनसे मोजां परामर्श होनायजों नों मानसिफोरखौ सहाय खालामनो हायो। नोङो प्रार्थना खालामनायजोंबो सहाय खालामनो हायो। बेबादि जों मानसिफोरखौ सहाय होनांगौ। आरो बेबादि सहाय होयोब्ला मानो इसोरनो सम होनाय जायो होननानैहाय बाइबेला जों बेयावबो लिरो। मानसिनि जिउआ आं बुंफिननो हास्थायो। आं सिगाङाव दसे थांफिननो नागिरदों। बे पृथिबियाव मानसिनि जिउआ दान्दिसे। बारा जोङो 80 बोसोर। 80 बोसोर जों पृथिबियावहाय थांना थानो हायो। दा बे 80 बोसोर समखौ जोङो माबादियै जेरैहाय जों बाहायो। बे समफोरखौ जों माबायदि बाहायो बे गिदिर बाथ्रा जोंनि थाखाय। मानोना इसोरा जोंखौहाय जोंनि गावनाय थाखा फैसा धोन सम्पति बेखौल' गियाखै इसोरा। बेजों लोगोसे समखौबो गिदों। जोंनि थांनानै थानाय दिनफोरखौबो बियो गिदों। जों दिनै बेखौहाय माबायदि जों बाहायो? मानसिनि जिउआ पृथिबियाव मानसिनि थांनानै थानाया सिमांफोर बादिसो होनदों।
सिमां बादिसो होनदों सिमां गितफोरनि 90 नाम्बार 4 आरो 5 जब बिजाबनि 20 आयदानि 8 पदाव जों नायब्ला नुयो मानसिनि जीवना सिमां बादिसो सिमांफोर बादि सिमाङा माबायदि दानो दङ दानो दङ आसरित जोंनि जीवना सिमां जोंनि जीवना बिबारफोर बादि जोंनि जीवना थास' बिलाइयाव थानाय दैफोर बादि जोंनि जीवना बे पृथ्वीयाव थास' बिलाइनि दै जोंनि जीवना उखुन्दैफोर बादि जोंनि जीवना बारफोर बादि सिमांफोर बादि जोंनि बे पृथ्वीयाव थांना थानाया हामुफोर बादि हामु दानो दान्दिसेल' जों पृथ्वीयाव बे गिदिर बाथ्राया जोङो बे थांना थानाय दिनफोरखौ जों माबायदि बाहायो जों बेखौ सानो आंफोरखौनो बेसेबां सम दं आङो सानसेनि गेजेराव 24 घन्टानि गेजेराव आङो बेसेबां टाइम इसोर होदों बे गिदिर बाथ्रा जों दिनै जों साननि जों दिनै सिन्था खालामनि जों दिनै थांखि लानि प्रभु नोङो दिनै आंनोहाय 24 घन्टा टाइम होबाय थांना थानो थाखाय 24 घन्टा